बिटिआरनि फरायसाफोरखौ माबे लामाजों दैदेनलांनो सानदों? सानफ्रोमबो सोरखौबा सिरे सोरखौबा फुस्लायना राजखान्थिनि माला गानहोनाय बे राजखान्थि हान्जायाव जगदान खालामदों सानै सानथौगिरि दैदेनगिरिया। फरायसाफोरखौ लानानै गेलेनो नाङा, जों दानो राजखान्थि दोलोजों थानो गोसो गैया, जोंहा इयुननि बाथ्रा दं, राजखान्थि हान्जायाव थायोब्ला जोंनि केरियारा गाज्रि जागोन, जोंखौ नंखाय एबा सिखावै जयनिं खालामदों, नाथाय जों एसेबो गोसो गैयामोन। जोंखौ मिन्थिस्लाबै चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफ पार्टी अफिसावहाय लांनानै हरखाबै जयनिंनि प्रग्राम खालामहैदों। जों बेवहाय गोसोआ सुखुवाखैमोनब्लाबो माखासे खोथा बुंनो चान्स होआखै, चान्स मोननाय जायाखै। बिथांमोना माखासे खोथा लाखिनानै एबा खोथा सावरायनानै जोंखौ जयनिं खालामनाय जादों। जोंनि माखासे नाम लिस्टफोरखौ लानानै बिथांमोनहा जोंखौ फारि फारि जयनिं खालामहोदों। बेखौ जों मोजां मोनाखै। सासे स्टुडेन्ट हिसाबैहाय जों दानो पार्टियाव थानो गोसो गैया, एबा जोङो फिउचारखौ नाहरनानैहाय नांगौबा जों फरायखांनानै जोङो उनफोराव जों बबे पार्टिखौ मोजां मोनो बेवहायनो थागोन, नांगौ बिपिएफआनो जा बिपिपिएलआनो जा, जोङो उननि बेलायाव जों बेखौ सानगोन। दा बिथांमोनहा जों स्टुडेन्टनि सायावहाय बेफोरबायदि जोंखौ लानानै राजखान्थि गेलेनो नाङा, जों मोजां मोनाखै बिथांमोनखौ। जोंखौ बिथांमोना थगायनानै लाना थांनानै बिपिएफआव जयनिं खालामहोदों। जोङो बेवहाय गोजोननाय गैया। जों दानो बेवहाय बेफोरबायदि पार्टियाव थानो गोसो गैया। बेखायनो जों क्लियार बुङो जे चिरां जिल्लानि सानैसो फरायसाफ्रा सोलिफु सरकारनियाव बैसागुनि फैसा बिनो थांनाया गुबुन राजखान्थि दोलो एबा काजलगाव जिल्ला बिपिएफ मावख'आव थांफ्लांना लानानै बिपिएफनि माला गाननो गोनां जानायखौ लानानै बेंटल फरायसालिमानि फरायसाफोरनि गोख्रों खेंफोरथि। नंगौ, चिरां जिल्लानि सिङाव थानाय मलेनदुबि आरो सिमलाबागान गामिनि करन बसुमतारी आरो प्रकाश कसारिया थांनाय 12 एप्रिल 2024 इंआव बेलासि समाव आथिखालनि बिटिआर सरकारनियाव माखासे गामिनि फरायसाफोर लोगो नांनानै बिटिआर सरकार एबा दैदेनगिरिनियाव बैसागुनि रां बिनो होननानै थांदोंमोन। नाथाय बिथांमोनखौ गोरोन्थि काजलगाव जिल्ला बिटिआर राजखान्थि हान्जानि मावख'आव लांना गोसो गैयाब्लाबो जखम खालामनायखौ लानानै सानै फरायसाया गोख्रों रावजों बुंथिनाय फोरमायदों। फरायसाफ्रा बुंदों, नंखाय बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जगदान खालामदों सानैसो बिपिएफनि दैदेनगिरिया। फरायसाफोरखौ लानानै गेलेनो नाङा, जों दानो राजखान्थि दोलोजों थानो गोसो गैया, जोंहा इयुननि बाथ्रा दं, राजखान्थि हान्जायाव थायोब्ला जोंनि केरियारा गाज्रि जागोन, जोंखौ नंखाय एबा सिखावै जयनिं खालामदों, नाथाय जों एसेबो गोसो गैयामोन होनना बुंफोरथिदों फरायसाफ्रा। गामिया मलेनदुबि, सफि सान्थिपुर। जों बेंटल कलेजाव रानिं स्टुडेन्ट, सानैबो फर्थ सेमाव फरायो। मैया जे जाथाय जानानै थांदों बिनि सायाव जोङो एसे क्लियारिफिकेसन होनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादों। मैया 12 तारिख शुक्रबार जोङो दानि सोलिबाय थानाय सरकारनियाव बैसागुनि नामै एसे रां बिनानै लायनो होननानै गामि दरनैसोनि लोगोफोर लालायनानै थांदोंमोन। गासै 14 जनसो जागौमोन ना। बेवहायनो जोंखौ मिन्थिस्लाबै चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफ पार्टी अफिसावहाय लांनानै हरखाबै जयनिंनि प्रग्राम खालामहैदों। जों बेवहाय गोसोआ सुखुवाखैमोनब्लाबो माखासे खोथा बुंनो चान्स होआखै, चान्स मोननाय जायाखै। बिथांमोना माखासे खोथा लाखिनानै एबा खोथा सावरायनानै जोंखौ जयनिं खालामनाय जादों। जोंनि माखासे नाम लिस्टफोरखौ लानानै बिथांमोनहा जोंखौ फारि फारि जयनिं खालामहोदों। बेखौ जों मोजां मोनाखै। सासे स्टुडेन्ट हिसाबैहाय जों दानो पार्टियाव थानो गोसो गैया, एबा जोङो फिउचारखौ नाहरनानैहाय नांगौबा जों फरायखांनानै जोङो उनफोराव जों बबे पार्टिखौ मोजां मोनो बेवहायनो थागोन, नांगौ बिपिएफआनो जा बिपिपिएलआनो जा, जोङो उननि बेलायाव जों बेखौ सानगोन। दा बिथांमोनहा जों स्टुडेन्टनि सायावहाय बेफोरबायदि जोंखौ लानानै राजखान्थि गेलेनो नाङा, जों मोजां मोनाखै बिथांमोनखौ।
जोंखौ बिथांमोना थगायनानै लाना थांनानै BPF आव जयनिं खालामहोदों। जोङो बेवहाय गोजोननाय गैया। जों दानो बेवहाय बेफोरबायदि पार्टियाव थानो गोसो गैया। बेखायनो जों क्लियार बुङो जे जों दानो बेफोरबायदि पार्टिजों लोब्बा जानानै खामानि मावा। मैया बिथांमोननि जयनिं खालामनायाव जों गोजोनाखै, एसेबो गोजोनथाराखै। मानो होनोब्ला बिथांमोना जोंखौ थगायनानैसो सोदों। सासे स्टुडेन्ट हिसाबै जोङो गावखौ साननांगौ जायो। मानो होनोब्ला फिउचारनि खोथा दङ। जों दुखु मोनदों, जों दुखु फोरमायो आरो इयुनाव आरो स्टुडेन्टखौ लानानै रावबो लिडारफोरा बेफोरबायदि दा गेलेथों। आरोबाव बेखौनो बुंनो सानो जे जोंनि दानि लिडारफोरा मानो स्टुडेन्टफोरखौ लानानै बेफोरबायदि खालामगासिनो दङ। गासिबो स्टुडेन्टफोरानो जे पार्टि लानानै थानांगौ बे नङा। जोंहा फिउचारनि खोथा दङ आरो दा जे पार्टियाव थानानै खामानि मावोबा ओरै जाया जाहैनो हागौ। ओंखायनो जोङो क्लियार बुङो जे जों दानो खुनु पार्टियाव थानो सानाखै। जों दुखु फोरमायो जे मैया जे जाथाय जानानै थांदों बेवहाय जोंनि गोसो गैयि जाथाय जानानै थांबाय। माने बेयो सैथोथि नङा। मानो होनब्ला जोङो जेबो पार्टियावनो दानो थाथ'नो गोसो गैया। बेखायनो बे भिडिअखौ बुंनानै जों दोनथ'नाय जाबाय। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।